बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बाक्सा जिल्लायाव गोदानै 10 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ। दुलाराय भारत हादरनि गेजेराव कभिड-19 जों गाग्लोबजानानै रोजा रोजा सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय। बे एखे रोखोमैनो आसामावबो कभिड-19 जों साग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया खम नंलिया। बाक्सा जिल्लायाव मैया कभिड-19 नि आनजाद नायनायनि उनाव 10 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होनना सावस्रि बिफाननिफ्राय फोरमायहरो। बेखौ लानानै बाक्सा जिल्लायाव दासिम 46 सुबुङा कभिड-19 पजिटिभजों साग्लोबजानानै दं। नैथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों थासारिया गिख्रंथाव जायोब्ला मेट्रिक आरो एचएस नि जोबथा आनजादखौ दोनथ'नाय जागोन। रायजोआव थाबैनो 2 कोटि कर'ना भेक्सिन फैगोन। बे बाथ्राखौ बुंदों सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया सोलोंथाइ बिफान, सावस्रि बिफान आरो जिल्ला खुंथायनि सायाव गोनांथार जथुमा जानानै थाङो। बे जथुमनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव मन्थ्रि बिथाङा बुङो दि 2 कोटि भेक्सिन अर्डार खालामगोन। थांनाय मोनाबिलियाव 1 कोटि अर्डार खालामबाय। 1 कोटिखौ गाबोन अर्डार खालामगोन। 18 निफ्राय 45 बोसोरनि गासिनोबो बेसेन नाङै कर'ना भेक्सिन होनाय जागोन। 2 मेसिम जों थासारिखौ बिजिरनाय जागोन। कभिडनि थासारिया गिख्रंथाव जायोब्ला मेट्रिक आरो एचएस नि जोबथा आनजादखौ दोनथ'नाय जागोन होननाबो बुङो मन्थ्रि बिथाङा। थामथियाव दङ उदालगुरियाव सैमा फाग्लानि गाग्लोबनायाव 30 जोखोम। उदालगुरिनि सहरनिफ्राय लानानै कालाइगाव, इख्राबारि, रौतासिम मासे सैमा फाग्लानि गाग्लोबनायाव गासै 30 निबो बांसिन सुबुंखौ जोखोम खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मासे सैमा फाग्लानि गाग्लोबनायाव 23 सुबुङा गाज्रियै जोखोम जादों आरो 7 सुबुङा साधारन जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ एनएलएफपिनि सासे सोद्रोमाखौ मेघालय पुलिसा हमदों। महामारी कर'ना भाइरासजों जुजिनाय समावनो मेघालय सरकारा गांसे प्रेस रिलिज फोसावो। बर'नि गोदान हाथियार दैग्रा आफाद एनएलएफपिनि सासे सोद्रोमाखौ मेघालय पुलिसा हमदों होनना प्रेस रिलिजनि गेजेरजों मिथिहोदों। प्रेस रिलिजआव फोसावनाय बादिब्ला एनएलएफपिनि सासे सोद्रोमाखौ रिभई जिल्लायाव हमनो हायो आरो एनएलएफपिनि सोद्रोमाखौ रिभई पुलिसनो गथायनो हायो। लोगोसे बिथांनि हेंथा क्रिमिनेल केस रेजिस्टार खालामनाय जायो। मख'नो गोनांदि एनएलएफपिनि सोद्रोमाया सानजा सोनाब जयन्तिया हिल्स आरो रिभई जिल्लाफोराव लांखारनाय आरो बुथारनायनि केसआव लोब्बा दंमोन। एनएलएफपिनि सोद्रोमानि मुंखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।